गुवाहाटीनि जोबोद मोनसे भाइरेल प्लेस जाय इन्स्टाग्रामाव जोबोद भाइरेल जागासिनो दङ दा जोङो बे जायगायावनो जोङो स्कुलनिफ्राय इडुकेसन ट्रिप महरै थांगासिनो दङ हरनि 3टायावनो बड'लेण्ड बासजोंहाय लाकि बेजों जिरायफानो मोननानै गोथाव गोथाव मोनजाबाय थादों बार्थडे फैबावसो नै सारा गथ'फोरनो बायदिसिना दिन्थिगासिनो दं जोंहा जारां सोनाबो खोमसिनिफ्राय रोमोदो ओंखारबोगासिनो दङ लोगोसे आंनि मोखाङावबो सान्दुं नांनायजों जोंख्लाबलायदों जोंहा जायगाया बे ट्रिपनि लास्ट प्लेसमोन जेरावहाय जोबोद भिर जादोंमोन दा मोनायावहाय बांसिन समायनासिन नुयो नालाय लोगोसे टिकेटआ फ्रि माने टिकेटबो लाथ'वाखै दा गोदान नालाय दा मानसिफ्राबो बिराद भिर आरो बेवहाय दा गिबियावनो खोन्थानानै होनोसै बे जायगाया गुवाहाटीनि बरागाव जायगायाव दङ जायगाया हले जोबोद गुवार जोङो बे जायगाखौ जोङो मोनानायनि थाखाय बेरायजोबनो हायासै दा बे न' सिङावहाय मा दङ नोंथांमोननो एसे खोन्थालांनोसै आंहा बे जायगायावहाय थांनायनि जोबोद गोसो जानानै दंमोन जेरावहाय बे इन्स्टाग्राम एन्ड इउटुब शर्ट्स माने नुजाफैबाय थायोमोन आरो आंहा बिराद गोसो जानानै दंखाय दा नुहैनानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों लोगोसे मानसिफोराथ' बिराद भिरखा नायदो नोंथांमोनाबो नायनानै फैदो दे ब्लु लाइट पिंक लाइट बे टिकेटआबो बिदिनो सोलायबाय थायो ओरैबायदि भिर गोदान जायगा बेवहाय गान दामगासिनो दं भुपेन हाजरिकानि गान बियो दामनाया मिथिना मिथिया दा जोङो बे न'नि बाउन्डारि सिङाव हाबलांबाय नाथाय बे न' सिङावहाय बै दुलुरलुर नुहुरनायासो बेसो दै माने बे सिङावहाय मा दङ नोंथांमोना नुलांगोन ओरैबायदि समायना नायदो आङो दा बेवहाय मिउजिक सोनो बादों मानोना माखासे मिउजिकफोरा कपिराइटबो फैयो नालाय दा बेनिखायनो आङो भइस कभार होगासिनो आरो भइस डाबिं खालामगासिनो दङ दाबो आङो मोखांखौनो सुहैयाखै ओरैबायदि गुवार जायगा बा बैथिंबो दङ बेखौनो बेनो गुवारानो बेसेबा गुवारखा माने आं दा सान्दों जाय सोहिद जालांदों बिथांमोननि मुङै बानायनाय बियो जायगाया आरो सिङाव हाबनोबा जुथा खुंनांगौ हाबैनो स्टुडेन्ट सिङाव हाबनोसै होनबा दा बेयाव सिङाव हाबनाय लोगो लोगो नोंथांमोना नुगोन बेवहाय जोंहा आसामनि मेप जोबोद समायना बानायखादों आसामनि मेपखौ नायग्रोदो दा बेवहाय दर्जायावहाय एन्ट्रि लिरनाय दङ एन्ट्रियावहाय हाबनानै नुगोन नोंथांमोना बेवहाय गोबां आसामनि सुबुंफोरनि माने सोहिद जालांनाय मुंख्लं जालांनाय माबा मोनसे आसामनि थाखाय खामानि मावलांनाय बेफोरनि जोहोलावजोफोरनि मुसुखा बेवहाय नुनो मोनगोन आरो ना ओमफ्रायो जोंथ' आसामनिखौ एसेबां सिनाया बांसिन एसामिस गोजा ओमफ्राय आङो सरि दे आङो सासेनिबो नेम नायबोनो रोङासै आरो ओमफ्रायो भिडिअ'बो खोन्थानो रोङासै आङो मा नेम सोर बेबायदि आरो बारा बिदि सिनायलाबायाबो नालाय ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना सोरबा सिनायोबा कमेन्टआव खोन्थाहरदो सोरखौ सिनायो बेवहाय फार्स्ट फ्ल'राव थांनायनि गाखोलांनायनि नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना बिराद भिर गोदान उइदाउट टिकेट उइदाउट फिस नोंथांमोना हाबनो हागोन आरो दा बर्थमानखिनि जानो हागौ उनावहाय फिसबो लानो हागौ खिन्थु दा बिराद भिर बेवहाय रावबो सेन्देल गाननानै जुथा गाननानै हाबफैनो मोनाखै मानोना बेवहाय बयबो मुंख्लं जानाय जोहोलाव आरो जोहोलावजो बिथांमोनहा दङ बेनिखायनो बिथांमोनखौ मान होनानै सेन्देलखौहाय जुथाखौहाय खुबोनाय जायो ग्राउन्ड फ्ल'र ओमफ्राय दा जोङो फार्स्ट फ्ल'रावहाय थांगासिनो दङ सिरि गैया ने सिरि गैया जायखिजाया ओरैल' सिरिनो गैया जायखिजाया ओरै गोजौआवल' जायखिजाया बिराद मानसि फैदों ने बेवहाय जेबो बानायथ'वाखै उनावहाय बानायबावगोन जानो हागौ बेयावबो माखासे फट' थानो हागौ आंनिबा दा फार्स्ट फ्ल'रावहाय जेबो गैथ'वा उनावहाय होलांनो हागौ आरो बै गोजौसिमहाय जोङो थांनो हागोन उनावहाय थारमाने गोदान नालाय जोबजोबाखै बानायनाया नोंथांमोनाबो दा फ्रि सोलिगासिनो नोंथांमोनाबो फैबानो जाबाय मोजां मोनदोंना बे जायगाखौ आं बेखौनो साबसिन मोनबाय दायो मानोना आं बाखिखिनिखौ नुखांजोब्बाय नालाय बे फार्स्ट बाहेरावहाय
समायना जायगा ना नायबाय थाथावथाव नायबाय थाथावथाव ओंखाम जालांबा नामा जोङो जेबो गैयाव थांगोन आरो सेकेन्ड फ्ल'राव थांबावगोन जोङो नै गाहायफोरा बेबायदि बेसेबा गोजौ फैबाय माने सेकेन्ड फ्ल'र होनगोन ना मा होनगोन मिथिला बेखौहाय जायखिजाया गिदिंनायल' आरो बे न'खौनो गिदिंनायल' गिदिंनानैसो सेकेन्ड फ्ल'र फार्स्ट फ्ल'र मोनहैनाय दा जोङो नै ग्राउन्ड फ्ल'रखौ गारबोबाय खर'सो गिदिंजोब्बाय गिदिं गिदिं नायनि जोबथारनायबाबो नायनि गर थांनायसो बेयावबो थाबावगोन आरो देनां ओंखारलांनाय बियो ओंखारलांनाय नारहरबाय मादैमोना माबायदि मोनखो बे जायगाखौ बेनो साबसिनना एसे मोजां सम दंबा बेरायजागौमोनथ' बै बुरलुंबुथुरनि बे जिंखौहाय नुहैगौमोन सम थानायमोनबा बेयावबो गोमोलायगौमोन दैमा खमनानैनो ओमफ्राय आरो टाइम थानायमोनबा उमानन्दखौबो नुहैबावगौमोन लांबाय फैनायखौ दा आन्दायलाङो चप्पल दुन्दु चप्पल दायो जोङो ओंखारबोबाय बिराद मोजां मोनबाय मिसमोना जोंजों खाथियावनो थाया भिडिअ'नो नुजाफाया एक्सट्रासो बिराद मोजाङैनो जायगाया फैन्टास्टिक बाय बाय मानाव गिदिरथारमोन मारै मोनखो बे जायगाखौ माबा बेरायनानै एसे गोजोनहांबो गोजोन नङाबो मानो गोजोन नङा बांद्राय मेंनायनि थाखाय बिराद मोजाङै ना सार जायगाया खालामदोंमोन ভাল পোৱা নাই মই ভাল পোৱা নাই কিয় এই চেন্দেল খুলিব লাগে কি খুলিব লাগে আমি চেন্দেল খুলি গৈ আহিছো ইমান ধুনীয়া এনেকা ঠাণ্ডা সময়ত মই এনেকা জোতা চেন্দেল খুলিব নোৱাৰে নহয় সেইকাৰণে ভাল পোৱা নাই মই মান সন্মান होआ ट्रिप जोबनायनि साहा बेबायदिनो जोङो गुवाहाटीखौ नागारबोनानै फैयै नलबारि जायगायाव मोनफैबाय बेवहाय जोङो साहा लोंफैबाय खर' मर' साजोब्बाय रसमलाई जानानै एसे सान्ति मोनो खोमा